खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव इंराजि मायथाइ थामहिनबा 2025 इं मायथाइनि गिबि सान आरो बे गिबि सानावनो दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव मा हाबाफारि मावगोन थामहिनबा बे समाव मा हाबाफारि मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांदों आरो बिटिआर गोजोन गोरोबथा बे बिटिआर गोजोन गोरोबथानि माखासे माने जे दफा आद्रा थानाय दफा बे आद्रा थानाय दफानि सायाव मा बिबुंथि होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ नोंथांमोननो फारि फारि फोरमायगोन मोनसे गिदिर खौरां बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ फैगौ 2025 थामहिनबा दा दिनैनिफ्राय सोलिनाय 2025 इं मायथाइ 2025 इं मायथाइनि मोन 3 दान बा 6 दाननि गेजेरावनो बिटिआर गोजोन गोरोबथानि माखासे मानि आद्रा थानाय दफा बे दफाफोरा मावफुं जानायनि लामायाव होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ बिथाङा बुंथिदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोजोन गोरोबथा आरो बर' माहारिखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखाय हाबा मावनाया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि जि टप प्रायोरिटी एजेन्डा जोङो जि मोनसे बुजाबुजि पिस एकर्ड बा पिस एग्रिमेन्ट खालामबाय आरो मोनसे एग्रिमेन्टआ मोनसे जातीय दलिल 93 नि एग्रिमेन्टआ एकर्डआबो मोनसे जातीय दलिलमोन आरो 2003 नि बिटिसि एकर्डआबो मोनसे जातीय दलिल आरो 2020 आव खालामनाय बर' गोजोन गोरोबथा बिटिआर एग्रिमेन्टआबो मोनसे जातीय दलिल आरो बे जातीय दलिलखौ मावफुंनायनि गेजेरजों बेयाव लिरनाय मोनफ्रोमबो खोथा मोनफ्रोमबो सेन्टेन्स मोनफ्रोमबो वर्ड बेयाव माने दारि कमा जि थाया मानो भारत सरकार आसाम सरकारा मावफुंगोन होननानै जोंनो खोथा होदों सोलिनाय जे दाननि गेजेराव थामहिनबा 3 आरो 6 दाननि गेजेराव बिटिआर गोजोन गोरोबथानि माखासे मानि दफाया मावफुं जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बेनि गेजेरजोंनो कार्बि आलंआव एसटि बिमुं मोननाय थामहिनबा बर'फोरनो एसटि बिमुं होनायनि सायावबो बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों आरो गुबुन फारसेजों बिथाङा बुंथिबावदों जे बिटिआर गोजोन गोरोबथानि मोनसे गुबुन दफा बे दफा बायदि थामहिनबा बे समाव मिरुनिफ्राय थोंजों रांखान्थियारि मदद मोननायनि सायावबो बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोन्दों आरो बिटिआर गोजोन गोरोबथा फारसे सानजा फारसे सिमा बारायनाय बिकेडब्लिउएसि बेफोर गोनां आयदाफोरनि माखासे मानि दफाफोर बे दफाफोरा मावफुं जानायनि लामायाव होनानै गोनां बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा दानिया फैदो बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव फारि फारि होनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि जि टप प्रायोरिटी एजेन्डा जोङो जि मोनसे बुजाबुजि पिस एकर्ड बा पिस एग्रिमेन्ट खालामबाय आरो मोनसे एग्रिमेन्टआ मोनसे जातीय दलिल 93 नि एग्रिमेन्टआ एकर्डआबो मोनसे जातीय दलिलमोन आरो 2003 नि बिटिसि एकर्डआबो मोनसे जातीय दलिल आरो 2020 आव खालामनाय बर' गोजोन गोरोबथा बिटिआर एग्रिमेन्टआबो मोनसे जातीय दलिल आरो बे जातीय दलिलखौ मावफुंनायनि गेजेरजों बेयाव लिरनाय मोनफ्रोमबो खोथा मोनफ्रोमबो सेन्टेन्स मोनफ्रोमबो वर्ड बेयाव माने दारि कमा जि थाया मानो भारत सरकार आसाम सरकारा मावफुंगोन होननानै जोंनो खोथा होदों आरो बे खोथा होनाय बायदि गासै खामानिफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गासै जिखिनि सोमावसारग्रा आफादफोर दङमोन सिगनेटरि अर्गेनाइजेसनफोर दङमोन बिथांमोनखौ लोगोआव लाफानानै जोङो खोब स्पष्टबादि आरो गोख्रों मोनसे नीति लानानै जों हाबा मावगोन आरो बिनि बेलायाव जिफोर एकर्डनि दफाफोरा मावफुंजाबाय सरकारखौ जोङो धन्यबादबो होनांगोन आरो सरकारा बे हाबाफारिफोरखौ मावफुंनायाव जथेस्थ' सिनसियारिटिबो दिन्थिदों नाथाय माखासे जिखिनि जोंहा आद्रा दंबावो माखासे आद्रा थानाय दफाफोरा डिले जायाखै नङा जादों आरो बेखायनो टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोंनि जि नाजानाय एफर्ट आरो रिलेन्टलेस जोंनि जि प्रेसार बे प्रेसारा कन्टिनिउसलि सोलिगासिनो दङ मिजिंथिदों 2025 नि माने आधा बाहागोआवनो फैबाय थानाय माने 3 निफ्राय 6 दाननि गेजेराव मेजर जिखिनि जोंहा एचिभमेन्ट मोनबावनांगौ दङ जिखिनि जोङो एचिभमेन्ट मोननांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावबावनांगौ दङ आरो बे बेलायाव जुदि बिटिआर बड'लेण्डनि खोथाखौ जुदि जोङो रायखाङोब्ला बेयाव गामि सोसननांगौ दङ बेयाव समस्ति 60टा बांहोनांगौ दङ
बेयाव डिपार्टमेन्ट बारायनांगौ दङ आरो फाइनान्सियेल अट'नमिनि गेजेरजों जोंनि जि बड'लेण्ड जि काउन्सिल बा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे 6 सिडिउल काउन्सिलखौ जोङो मजबुत खालामनांगौनि थाखाय बा मोनसे स्टेटास आरो स्टेन्डार्ड बे पर्यायाव लांनांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावनो गोनां दङ बे फैबाय थानाय समाव गोख्रैनो जोबगोन आरो जोङो जिहेतु हाबा मावबाय थादों बिनि सायाव जोंहाबो मोनसे माने टारगेट जोङो बेखौ खानानै लादों गुबुन मोनसेया जाबाय बर' कसारी काउन्सिलनि जि माने फुल फ्लेजेड जि स्टेटास बिनि गामि नटिफिकेसन खालामनांगौ बेयाव समस्ति निर्धारन खालामनांगौ बिसायख'थि खुंनानै नांगौ रोखोमनि बेयाव जे पुजि होनांगौ फाइनान्सियेल जिखिनि माने बेयाव 10-12 लाख बर' सुबुंफोरखौ जौगानायनि थाखाय माने पुजि होनांगौ बे पुजि होनांगौनि बेलायाव सरकारा जथेस्थ' बिथांमोना माखासे नेग्लेक्ट खालामनायखौ जों नुदों आरो नांगौ बायदि साफिसियेन्ट पुजि होआखै दा बेखायनो बे बिथिंखौ आबुङै मावफुंनांगौआ जोंनि सल रेसपन्सिबिलिटि बयनिबो रेसपन्सिबिलिटि आरो बिटिआर काउन्सिल बर' कसारी काउन्सिल इउनाइटेडलि थानानै आसाम सरकारखौ नारसिननायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जों जाफुंसार होनांगोन कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि जि जेंना दङ बे जेंनाखौ समाधाननि थाखाय बिभिन्न एंगेलजों बे हाबा मावनाय जादों आरो बेयाव जथेस्थ' बाधा जथेस्थ' रेस्ट्रिक्सन अबस्ट्राक्सन्स गैया नङा दङ आरो स्वयं बे कार्बि आंलं ओनसोलनिफ्रायनो बे अबस्ट्राक्सनफ्रा फैदों दा बेखायनो बे अबस्ट्राक्सनफोरखौ गैया खालामनानै भारत सरकारखौ जोङो कनभिन्स खालामनानै बेखौ जाफुंहोनांगौआ जोंनि बयनिबो बिबान 2003आवबो दंमोन 2020आवबो दङ दा बे बिबाना जोंहा थाबाय आरो बारग' एनडिबिफोरनि जिखिनि जेंना जेंसिफोर दङ बिथांमोननि गासै जेंना जेंसिखौ जेलाव थानाय जोंनि मार्टियार परियालनो रां अनसुंथाइ होनांगौ रिहेबिलिटेसननि माने जोबथा मोनसे पार्ट दंबावो आरो फारसेथिं केस दैखांनांगौ बा उइद्र' खालामनांगौ दङ बे बिथिंखौबो नोजोर लाखिनानै दिनै खामानिफोरा टाइम टु टाइम माने डिसकासननि गेजेरजों मोनसे फिनिशिंआव फैनायनि लामाखौ जों नुहुरदों थारैनो आनान गसाइनायाव जोङो अरायबो आर'ज गाबगोन जे बे बिथिङा जोबस्रांनायनि उनाव गोजोन आरो सान्थिया माने पार्मानेन्टलि एस्टाब्लिश जागोन आरो जोंनि ओनसोलाव जिखिनि इउनिभार्सिटि जिखिनि कलेज सेन्ट्रेल इउनिभार्सिटि रेलवे कोचनि माने वेगन वर्कशप बा फेक्टरि आरो लोगोसे जोंहा NIT गुबुन गुबुन जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार जि डेभेलपमेन्टेल पेकेज बा इनस्टिटिउसनफोर दङमोन बे मोगथां महराव फैबाय थानाय समाव गोख्रैनो महर मोनगोन आरो जिहेतु मोनसे माने फाइनाल स्टेजाव दङ गोबां प्रजेक्ट आरो गोबां इनस्टिटिउसन बा इनफ्रास्ट्राक्चारा मिजिंथिदों बिनि गेजेरजों बर' हारिया जिखौ माने हास्थायनानै जोङो सोमावसारदोंमोन आरो सोमावसारनायनि माने बे धारायाव बड'लेण्ड आलादा रायजोखौ बिथा खालामनानै जि सोमावसारनाय बा मोनथाम पलिटिकेल दाबिखौ लानानै जि सोमावसारनाय बे सोमावसारनायनि धारायाव जोङो मोनथाम एकर्ड मोनबाय आरो बिटिआर एग्रिमेन्ट बिनि गेजेरजों बिटिआर रिजन बड'लेण्ड रिजन बर' कसारी काउन्सिल कार्बि आंलंनि बर'फोरनि सेफगार्ड आरो बिथांमोननि जे मोनसे जास्टिस गासै बिथिंखौ जोङो एटेनसनाव लानानै 2025आव जोंहा मावनो गोनां बिबाना आरोबाव बांबावबाय आरो 2025खौ टाइमलाइन खानानै जोंनि मेक्सिमाम लेभेलनि हारिनि जेंना जेंसिखौ सुस्रांनानै गोदान गोदान एजेन्डा माने साइन्स एन्ड टेक्न'लजि बा माने जोंनि जि माहारिखौ गोदान मोनसे बिथिंजों गोदान मोनसे धाराजों हारि दानायनि थाखाय जिखिनि हाबा मावनो गोनां दङ बेखौ जोङो सुस्रांनांगोन आरो खावलायगोन जे बे गोदान बोसोराव जाहाथे बयनिबो जिउआ रैखाथि गोनां जायो आरो जि मोनसे जौ जुवानि थासारि जे मोनसे उन्दै बैसोआव हाबा जानाय बा ड्राग्सनि जि थासारि दा गोदान बोसोरखौ वेलकाम खालामनानै बयबो पिकनिक जानो थांदों बयबो माने बेबायदि रंजानाय माखासे थासारियाव रावनिबो जिउआ जाहाथे आसखान्दा जाया बेनि थाखाय बिमा बिफा गार्जेन समाज बयबो जाहाथे गोख्रोङै नोजोर होगोन आरो गावबा गावबो मोनसे सांग्रांथि माने नोजोरजों दावबायगोन आं बेखिनिखौनो मिजिंथिनानै बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंनिसिम आंनि खरगंलाय गोदान बोसोरनि फिन खेबसेबाव गाहाम हामलायनानै हारिनि गासै बिथिंखौ नोजोर लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो निष्ठा आरो माने मोनसे बिसासनि गेजेरजों हाबा मावलांगोन बेखिनिखौनो फोरमायबाय गोजोन्थों।